हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो अलंबार गयारी अफिसियेल बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ बेनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। स' बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों अनसुलि नों आंनि। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ गाहायै कास्टिं महरै दङ अलंबार गयारी, पूजा बर', मेथाइखौ रोजाबदों बलराम बर', लाइरिक्स टिउनखौबो होदों बलराम बर' बिथाङानो, DOP खालामदों एन नार्जारी बिथाङानो, प्रडिउसखौ खालामदों हिमानी गयारी, डाइरेक्टेडखौ खालामदों प्रबिन गयारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ दोहौ आबुं मोनसे बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' बे मिउजिक भिडिअआ दाखालिनो रिलिज जानानै थांखाबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला अलंबार गयारी अफिसियेल चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखांखो आरो माबोरै मोनखो आंनो अननानै बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। स' दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो बयबो बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय। स' लोगोफोर, आरो बेनि दोहौ मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ सोर सोर इउटुबनि गेजेरजों नायनो थाखाय एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। थेंक्स फर वाचिं।